नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं आसारानि दैमारि। रादाबनि समाव दङ गाहाय रादाब। बे समाव लानानै फैदों जों बयनिख्रुइबो गोनांथिथार मिथिनो गोनां रादाबफोर। दिनैनिफ्राय सोलायगोन खमैनो मोनस्नि नियमफोर। हादोराव गासै मोनस्नि खान्थि सोलायनायनि उनावनो नोंथांमोननि जिबनाव गासै मोनस्नि खान्थिफोरा गोहोम गोग्लैगोन। आरो बै खान्थिफोरा मा मा जानो हागौ? फै बिदिब्ला जों नायलांनि मोनफा मोनफा। ड्राइभिं लाइसेन्स बायदिफोरखौ लाफानानै आरोबाव सालायबावगोन दिनैनिफ्राय मोननैसो खान्थिफोर। एटिएमनिफ्राय धोन बख'नायनिसिम लानानै बायदि बायदि बिथिङाव नियम खान्थिफोर सोलायनाय जाबाय। मोनस्नि थि खालामनानै लानाय नियम खान्थिफोरा नोंथांमोननि जिबनाव गोहोम खोख्लैनो हागौ। दिनैनिफ्राय बेसेन बारायनाय जादों मोननैसो गारिफोरनि सायाव। स्टिल, प्लास्टिक आरो एलुमिनियामनि बेसेना बांसिन बिबाङै बारायनो हागौ, जायनि थाखाय बानायारि फसंथानफोरा बेसेन बारायनो हागौ होनना फोरमायदों। फारसेथिं हिर' मटर कर्प थोबनै साखा गोनां गारिनि बेसेन फोनांनायनि थांखि आजावदों। जानुवारि एप्रिलनि उनावनो थामथि बारहालागै साननो हाथावै गारिनि बेसेन बारायनाय। दिनैनिफ्राय गासै 7 गाहाय नियम खान्थिफोरा सोलाय-सोल' जागोन। सुकन्या समृद्धि नेशनेल सेभिंस सार्टिफिकेट एबा पिपिएफनि सुतनि हार बिथिङावबो सोलाय-सोल' जागोन दिनैनिफ्राय। लार्निं लाइसेन्सनि नियमनि बिथिङावबो सोलाय-सोल' जागोन माखासे नियम खान्थिफोर। लार्निं लाइसेन्सनि थाखाय आरटिआव थांनांगौ जानाय नंला। न'आवनो जिरायना नोंथाङा लार्निं लाइसेन्सनि थाखाय आर'जलाइ आरो एग्जामफोर होनो हागोन। आरो बे जुलाइ दाननिफ्राय मोननैसो रायजोफोरा बै बेबस्थाखौ लानानै जागायजेनसिगोन। नाथायबा गामियारि सुबुंफोरा ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय गारि सालायनानै दिन्थिनो नांगोन। सोलायनाय जागोन एसबिआइ एटिएमनिफ्राय रां दिहुननायनि नियमफोर। दिनैनिफ्राय एसबिआइ एटिएमनिफ्राय रां बख'योब्ला खमैनो 4 बारनि थाखायल' बेसेन नाङै रां बरननो हागोन। आरो जायफ्रा दानफायाव 4 बारनिख्रुइ बांद्राय रां बरनगोन बिथांमोनहा बरनगासेयाव 15 रांजों लोगोसे जीएसटीबो भरिनो नांगोन होननानै मिथिनो मोन्दों। चेकबुकनि बिथिङावबो सोलायनाय जादों नीति नियमफोर। सेभिं एकाउन्ट थानाय सुबुंफोरा बोसोराव खमैनो 10 था बिलाइ थानाय चेकबुक बेसेन नाङै मोननो हागोन। आरोबाव 10 था बिलाइ थानाय चेकबुक नागिरबावोब्ला मासुल होनो नांगोन। जीएसटीजों लोगोसे गासै 40 रां भरिनो नांगोन। 25 बिलाइ थानाय चेकबुकनि थाखाय जीएसटीजों लोगोसे 75 रां भरिनो नांगोन बेंकनो। दानफ्रोमबो दाननि 1 अक्ट'आव संग्रा गेसनि बेसेन थि खालामो सोरखारा। दिनैनिफ्राय संग्रा गेसनि बेसेननि बिथिङाव सोलाय-सोल' जागोन। खारुवा थावनि बेसेन बारायनायनि उनफिथायाव सिलिन्डारनि बेसेन बारायनो हागौ। बे समाव मोनसे गेदेर खौरांफोरखौ फोसावगासिनो दङ नोंथांमोननो। दिनैनिफ्राय जे नीति नियमफोरा सोलायजादों, बेफोर माखासे गोहोम नुजाथिनो हागौ नोंथांमोननि जिउआव।